लोगोफोर आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। दिनै आङो जि देलायदों आरोना ओमफ्राय देलायनो लुबैदों आरो बाहेराव इमान अखा हाबाय थादों माने दसेल' गारो अखाया ओमफ्राय दसेनो जि गिदिर अखा हाखायो आरोना ओमफ्राय दाथ' बाहेराव जेबो भिडिअबो बानायनो हाया बेनिखाय भिडिअबो बानायनाय जायाखै आरो देलायनोबो लुबैबाय एसे बेनिखाय आङो देलायनायनिनो मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरो आङो देलायनाय माने आंनि माने आगोलनि मेख्ला सादोर आरो सारि दङ आरोना नै नोंथांमोननो देखायनोसै नै बियो सारि ओमफ्राय आरो बियो मेख्ला सादर आगोलनि आरोना ओमफ्राय दाथ' आङो जेरावबो थांबोला माने बिखौ गाननाय जाया आं गाननोबो लुगैदों बिदिनो माने माब्लाबा गाननो लुगैबा न'आवनो गानो दा आङो न'आवनो गाननो लुगैबाय माने बिरादनो बेनिखाय जे आङो गानदो जितिया नोंथांमोननोबो एसे देखायनोबो लुगैबाय आरो भिडिअबो मोनसे बानायनि नोंथांमोना साननो नाङा जे बर' जानानै गुबुन ड्रेस गानदों होननानै मानोना बियो आंनिनोखा माने आं गुबुननिफ्राय लाबोनाय नङा बियो आंनिनोखा आगोलनि बेनिखाय आं गाननोसै दा आरो गाननायबो जायाखै नालाय माब्लाबाथ' गाननो लुगैयो नालाय ओंखाय दा दिनै गाननोसै नोंथांमोननोबो देखायनोसै आं दख'नाबो गानगोन आरो सारिखौबो गाननानै एसे देखायनोसै नोंथांमोननो आरो नोंथांमोना जुदि सोरबाफोर आंनि भिडिअखौ फार्स्ट नुदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो भिडिअखौ लाइक खालामना हो बिदिब्ला नायलांबाय थादो नोंथांमोना आंनि दिनैनि भिडिअखौ नै लोगोफोर आं फार्स्टआवनो सारिखौ गानबाय माने गाननाया बांद्राय मोजां जायाखै एसे गाज्रि जादों थेवब्लाबो गानबाय आरोना नायदो लोगोफोर
लोगोफोर आं देलायखांबाय देलायनानै नोंथांमोननोबो एसे देखायबाय आंनियाव माने बांद्राय ड्रेस गैया जि मोननै दङ बेखौनो गाननानै एसे देखायबाय आरो दङ गांनैसो ओमफ्राय मोननैसो सि दंबावो ओमफ्राय सिंगेल सिंगेलालाय दङ आरो आंथ' मेख्ला सादर आरो सारिखौ बिराद गाननो लुबैदोंमोन आरोना ओमफ्राय बेखौनो गाननानै नोंथांमोननो देखायनोबो लुबैबाय नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबोरै मोनखो खोन्थाहरबानो जाबाय कमेन्ट हरबानो जाबाय आरो भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आं गाहाम मोनगोन ओमफ्राय बिदिब्ला दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै बाय बाय